जोबोद दुखु गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन सिखाव जाबाय थानायखौथ' जों गासै बिटिएडि एरियायावनो खोनाबाय दंखायो ना होमबा दायो नाथाय नै दा फैयै फैयै जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि मोनसे प्राइभेट बर' मिडियाम स्कुलावबो नै थांनाय मोनायाव माने सिखाव जालांदों 15टा ना 16टा माने फेनखौ खावनानै लाना थांदों आरो बे स्कुला जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो फार्स्ट बड' मिडियामनि प्राइभेट स्कुल आरोना रायजो राजाफोर नोंथांमोना दिन्थिलांगासिनो दङ नै नाय रायजो राजा नोंथांमोन थांनाय मोनायाव बेफोर रुमनिफ्राय माने फेन माखा माने खावना लांजोबदों आरोना नै सियार माखाखौ नाय रायजो राजा नोंथांमोननै माने सियाराव गाखोनानै माने थालांनायनि जिथु सिनफोर हानि नैबो दंजोबो आरोना बिसोर माने सियाराव गाखोनानै माने फेनफोरखौ माने हानदोंमोन आरोना गंसेबो गैया फेना 18खान फेन रायजो राजा नोंथांमोन 18खान फेनखौ माने सिखावा थांनाय मोनायाव माने खावना लांजोब्बाय लाइन गैया ना इयाव लाइनखौ होनाय एग्जाम जानायखाय माबा जाना दंमोन आरो बुस्थुआ सब नै मोनसे बासायाखै नै नाय रायजोफोर माने बियो गासिबो माने क्लासरुम गोजा आरोना बेवहाय थानाय माने फेनफोरखौ नै मोनसेबो गैला फेनफोरा माने खावना लांजोब्बाय नै दाथ' माने सामार भेकेसनबो माने गरम बन्द नालाय स्कुलाबो बन्द जिहेतु नायदो मा सानो रायजो राजा नोंथांमोन सिखावनि उत्पाताथ' जोंनि बिटिसि हालामाव माथो बांसिननिफ्राय बांसिन जाबाय दं रायजोफोर नाय गंसेबो फेनानो गैला नै स्कुलाव 18टा फेनखौ माने बिथांमोना हरसेनि गेजेराव माने खावना लांजोब्बाय नै एसेबां लाजिथावना जाथाय जोंनि गेजेराव दायो जागासिनो दङ आसुरित नाय नोंथांमोना नै नै बिसोरो नै दरजाया माने ताला मारिनायमोन रायजोफोर नै दरजाखौ माने नै तालाखौ माने देखावबाय बिसोरो नै तालाखौ देखावनानै माने बिसोरो बे रुमखैजा माने हाबबाय आरो हाबनानै ओमफ्राय बे रुमाव थानाय जिमानखिनि माने फेनफोर दं माने गासिखौबो लांजोबदो बिसोरो नै बेखौ माने देखावजोबदो बिसोरो फेनजों लोगोसे माने लांजाथावनाय जुदि माबाफोर जुदि जिरादफोर थाबावनायबा बिसोर माने थांनाय हरनि गेजेराव माने लांजोबगौमोन आरोना नाथाय मोजां बेवहाय माने माखासे गोनां माने जिरादफोरखौ बिथांमोना दोनाखै दा बेनि सायाव मा खावनानै लांमारदो बेनि सोमोन्दै बे स्कुलनि बिगोमाजों आं एसे डिटेल्स माने मिथिनानै लानि नोंथांमोनाबो मिथिनानै लानो हागोन अब्ला फै जों बिथांनाव माने फंनैसो बाथ्राखौ मिथिनानै लानोसै आरोना नै दायो माने स्कुलनि बिगोमानाव माने फंनैसो बाथ्राखौ मिथिना लानोसै माने थांनाय हरावथ' जिथु सिखावा माने 18टा ना 19टा माने फेनखौ जिथु खावना लांबाय बेनि सोमोन्दै माने एसे डिटेल्स मिथिना लानोसै रायजो राजा नोंथांमोन आच्चा थांनाय मोनायाव सिखाव जालांदोंमोननो जानायाथ' जादों दा जों दासो स्कुलनि खामानि एसे मावनो लादोंमोन दा बेयावसो जोङो दासो गम मोनदों आच्चा दा जोंबोथ' एसे गोजानावसो थायो नालाय जों बेखौ हराखायबो पात्ता मोनासै आरोना दा इयावनो सिखावबा मा साननानै जोंनि स्कुलनि बुस्थु माखा खावखो दा गंबेसे ओरैनो फेन लांदो गासै 19टा जागोन 19टा ओमफ्राय ओरैनो माने कम्पिउटार लेपटपफोर लांदों नामा बेखौ लाङासै लांदियाना केमेरायाबो जोंना एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय सिसि केमेराया बेनि थाखायनो जों माने बेयाव केमेरा फुटेजाव जों नुनो मोननाय जायासै आरोना इयानो जा सिखाव खावदावनानै जुदि होफैफिनब्ला मोजां मोनगोन जोंबो जेबो नङा लांफ्लांदोंबाबो माबा मोनसे खारन दं नङा माबा मोनसे कनसिडार खालामगोन आरो बेनि गेजेरजों मोनसे खावलायहरो अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि नायदोंब्ला माने लांनाय मुवा बेसादफोरखौ नोंथांमोना माने दोनफैफिनब्ला मोजां जागोन बेखिनिखौ माने खावलायहरबाय भिडिअनि गेजेरजों स्कुलनि जिथु सिंनि माने भिउ बेफोरबायदि स्कुला सिङाव नै ओरैहाय बे स्कुलानो रायजोफोर जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि गिबिसिन बड' मिडियामजों गायसनजानाय गंसे प्राइभेट स्कुल बाक्सा डिस्ट्रिक्टनि गिबिसिन बड' मिडियामजों गायसनजानाय प्राइभेट स्कुला बेनो बे स्कुलनि मुङानो जाहैबाय मा GSP बड' हाइ स्कुल जेरावनोखि थांनाय मोनायाव बेवहाय माने सिखाव जालांदों 18टा फेनखौ माने बिथांमोना खावना लाना थांदों आरो माने बेवहाय माने कम्पिउटारबो दंमोन नाथाय बिथांमोना माने कम्पिउटारखौ माने लांस्लाबनो हायै बायदि कन्डिसनाव जानाय नामाथाय बेखायनो बिथांमोना कम्पिउटारखौ लांनो हादिया नैबे स्कुलनि जिथु सिंनि भिउ बैहायबो क्लास जायो बेफोरबायदि बेवहायबो क्लास जायो ओरैहाय स्कुलनि जिथु भिउआ बिराद मोजां भिउ बेवहाय नै प्लेग्राउन्ड स्टुडेन्टसफोरनि थाखाय माने बेवहाय गेलेनाय बादायलायनाय बायदिसिना रोखोमनि माने बेयो प्लेग्राउन्ड आरोना बेवहाय खेला गेलेनाय जायो बेखिनि बेनो जाबाय रायजोफोर स्कुलनि भिउआ ओरैहाय GSP बड' हाइ स्कुल बेवहायनो माने सिखाव जालांदोंमोन आरोना रायजोफोर माने तालाखौ बिथांमोना माने देख'जोबदो आरोना नै बोरैहाय
बेफोरखौ माने गासैखौबो माने बिसोर माने देख'जोबदो आरो ना नै बेफोर दरजाफोरखौ बिथांमोना देख'जोबनानै माने ओजोंनिफ्राय ओजों माने बिथांमोना माने गिदिंजोबदो आरो ना बेवहाय बिथांमोना माने जास्ट बेफोरबायदि नै बेफोर रुमफोराव बिथांमोना माने दरजा देखावनानै माने गासिबो माने हाबजोबदो आरो बिसोरो गासिबावबो माने ताला देखावनानै दा जोबोद दुखुनि बाथ्रा सिखाव खावनाय जाथाया जोंनि BTC हालामाव बांसिननिफ्राय बांसिन जाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों रायजो राजा नोंथांमोन जोबोद दुखुनि बाथ्रा दायो नैबे जाबाय बिसोरनि माने स्टाफ रुममोन आरोना बे बिसोरनि स्टाफ रुम अफिस बेवहाय थानाय माने फेनखौबो बिथांमोना लांदों आरोना नै तारखौ नोंथांमोना नायनो हागोन नै बेयो बख'नानै बे माने सियाराव गाखोलायनानै बिथांमोना माने लाना थांदों आरो नै सियाराव माने आगान दङ नै हानि आगान दङ बिनिफ्राय बाखि बेवहाय माने कम्पिउटारबो दंमोन बे कम्पिउटारखौ बिथांमोना लाङाखै खिन्थु स्कुलाव थानाय माने फेनफोरखौ बिथांमोना माने गासैखौबो माने लांजोबदों आरो ना टटेल 18टा फेनखौ बिथांमोना लांदों आरो ना थांनाय मोनायाव आरो बेफोरबायदि रायजोफोर माने बेफोरबायदि जुदि सिखावनि गेङा जुदि जोंनि BTC आव सानफा एफा जुदि बारायलांबाय थायोब्ला अब्ला जोंनि BTC नि जिथु कन्डिसन माबायदि जाहैगोन रायजोफोर नङा होमबा सानफ्रोमबो खोनायो दायो BTC एरियानि सिङाव बबेबा नङा बबेबा मोनसे माने जायगानि सिखाव खावनाय जाथायखौ माने जोङो सानफ्रामबो जों खोनानो मोनो नै दिनैबो थांनाय मोनायाव बेफोरबायदि जाथाया जालांबाय टटेलि 18टा पेनखौ खावनानै लांदों लोगोसे बिसोरनि अफिस स्टाफ रुमाव कम्पिउटारबो दंमोन नाथाय बिथांमोना कम्पिउटारखौ माने लांस्लाबनो हादिया नामाथाय लोगोसे मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा बेवहाय अलरेडि माने CC केमेराफोर दंखायोमोन आरोना नाथाय CC केमेराया माखासे माने प्रब्लेम जानानै दंमोन जेरावनोखि माने CC केमेराखौ माने अफ खालामनानै दोननांगौ जादोंमोन बेनो मोनसे दुखुनांथाव मोनसे माने जाथाय आरोना आरो बेनि सुजुग आरो सुबिदाखौ बिथांमोना मिथिदोंबो जानो हागौ जायफोरनोखि सिखाव खावदों मिथियाबाथ' एसेबां गोरलै बिथांमोना बे स्कुल सिङाव हाबफैनानै बेफोरबायदि हाबाखौ मावफुंलांनो हायामोन बिथांमोना थारैनो माने CC केमेरा गाज्रि जानाय जाथायखौ बिथांमोना मिथिदों जेरावनोखि बिथांमोना दिनैनि बे समाव सिखाव खावनो माने गोहोखौ मोन्दों आरोना बे स्कुलनि मुङानो जाहैबाय GSP बड' हाइ स्कुल जाय स्कुलानोखि जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि गिबिसिम बर' मिडियामजों गायसनजानाय गंसे प्राइभेट स्कुल आरोना रायजो राजा नोंथांमोन बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बेफोरबायदि जाथाय खोनाबाय थायोबा थारमाने मोजां मोना आरोना बेखायनो जों बेफोरबायदि सिखाव खावनाय हाबाफारिखौ माने जेरैखि जाया माने जोङो होबथानायनि थाखाय जों मोजां मोनसे माने स्ट्रं माने स्टेप लानांगोन आरोना रायजो राजा नोंथांमोन